10 नभेम्बरा जाहैबाय बर'फोरनि मोनसे बिराद माने मा होननांगौ जाखो गोथार सान बे दिनावनो बर' राव थांनानै थानाय थायैनि कयसना बेहायनो सोनारदोंमोन बे दिनावनो बर' भाषाखौ बर' मेडियामाव इन्सट्राक्सन खालामनाय जादों आरो बिनि थाखायसो जोङो दिनै खुला मेलायै बर' भाषा रायलायनो हादों फैयै फैयै बे बर' रावा 8 सिडिउलाव दिनै हाबफैदों आरो बे भाषाया दिनै थैनायनि खोथा गैला आरो बेखौनो दिनै रानिपुराव मोजाङै रायजो राजाफोरखौ लानानै फालिदों आरो बेहाय आंखौबो लेंहरदों ओनसोलनि मोनफ्रोमबो बर'फोरनि दल संगठननि नेताफोरखौ लेंहरदों आरो जों जयैनो बर' राव आरो बर' भाषानि थुनलाइनि भबिसतआ बोरैहाय जानानै दं आरो भबिसतआव मा जाहैनो हागौ माखासे संकित बेफोरखौ लानानै जोङो दिनै सावरायलायदों बियो सोरखौबा लिरनो थोनब्लानो लिरनो हानाय बुस्थु नङा बेयो जाहैबाय इननेट मानसिफोरनि बे जेनेटिक जन्मनिफ्राय मोनबोनाय माखासे गियान थायो सोरबाया गेलेनायाव बांसिन गियान थायो सोरबाया दामनाय देनाय खननायाव सोरबाया खन्थाइ लिरनायाव सोरबाबा बायदिसिना लिरनायाव सोरबाबा साइन्स टेक्न'लजिनि सायाव दा निस्सय बे ओनसोलाव बेबायदि थुनलाइनि सायाव बारा सरसा खालामनाय मानसि गैयिनि थाखाय लिरनाया खम जादों जानो हागौ आङो खावलायो जे बांसिनै बांसिन थुनलाइ सोरजिनो थाखाय जेन बयबो गोसो होयो बेयो जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ आं गोदोनो आं जेब्ला शिक्षा बिभाग नायदोंमोन बिटिसि सरकाराव अब्लानो बेखौ आं नुनानै बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जेसेबां दल संगठनफोर दङ नोंथांमोनखौबो लानानै रिपर्टार जार्नालिस्टफोरखौबो लानानै आं सेमिनार लेंबाय थादोंमोन जे भबिसतआव बर' मिडियाम आरो बर' मिडियामनि स्कुला मा जानो थांगासिनो दङ खिन्थु बै समावहाय आंनि खोथाखौ बुजियाखै दिनै लासै लासै बेनो जाबोगासिनो दं बयबो रियेलाइज खालामगासिनो दङ नोङो बर' भाषा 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 आरो बे भाषाखौ लाखिनायनिल' जुदि सिन्था खालामोब्ला जोंनि फिसाफोरनो जुदि बिसोरो थांनानै थानो हानाय नलेज टेक्न'लजि जोङो जुदि बर' भाषाजों होनो हायाब्ला अब्ला रावबो गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव हरनाय नङा बेखायनो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय लानानै बिटिसिनि दैदेनगिरिफोर आरो बर'नि डक्टर इन्जिनियार प्रफेसार्स बर' डिपार्टमेन्टनि लेक्सारारफोर प्रफेसारफोर IAS IPS अफिसारफोर ACS अफिसारफोर APS अफिसारफोर रावबो बर' मिडियामाव फोरोङाखै अब्ला बे मिडियामा बोरै थांनानै थानो खारना मा बेनि सायाव रिसार्च खालामनांगौ आरो बे रिसार्च खालामनानै इंलिश मिडियामाव जि गियान मोनो बे गियानखौ बर' मिडियामावबो मोननाय खालामनो हायागौ माने बर' मिडियामा दिनैनि दिनाव थांनानै थानांगौआ जोबोद दिगदारि जानानै दं बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।